नङा बेफोरथ' मानसिया सानगोन मोजांखौनो सानदों मानसिफोरनि साननाया नाथाय राजखान्थिया बेबायदि नङा जे आं दिनै बिपिएफजों खामानि मावनाय दांनायनि पलिसि लानायनि सायाव मोनसे संघात फैदों बिपिएफ देलाव बर' हारिनि मोनसेबो इसु गैया दिनै नोंसोर गासिबो जुदि इसुखौ नायो बर' गोरोबथाखौ होबथानाय बर' काउन्सिल दानायखौ होबथानाय नोङो माने मा होनो बेबायदिनो आरो बर'नि गुबुन गुबुन जेफोर खामानि दं जायखौ आं बुंथावा मालायफोरनि खामानि मावना होनायनिल'सो एजेन्डा दं होमब्ला माथो बर'नि जाखो बेलाय गतिके बेवहाय जेबो एजेन्डा गैला ओंखायनो आंहा बिदि होननानै बर'निल' नङा जे जोङो आसामनि बयजोंबो गोरोबनांगोन भारतनि बयजोंबो गोरोबनांगोन आरो बाहेरायाव थानाय बर'फोरनि खोथाखौबो सिन्था खालामनांगोन ओंखायनो बेफोरखौ खामानि मावनांगौबा बिपिएफआव थाबाय थाब्ला जाया आरो बिपिएफनि सिन्थाया खालि गावबा गाव राननानै जानायल'सैब्ला बेवहायथ' आं गैयाबाबो रानलायनानै जानो हागोन ना जानायल'आव मानो नांगौ रायजोनि खामानि मावनोसो नांगौ बेनिफ्राय इउपिपिएलनि बाथ्रायाव आं बुंदों दिनै इउपिपिएलआ मोजां मोनसे लिडार टीमा गोरोबनानै खामानि मावगासिनो दं बेयाव आं हाबखाव होयोब्ला गन्दगल जाया होमबा गतिके मानो नोङो एथ' सान्थियै सोलिलांनाय न'खरखौ नस्थ' खालामनो गतिके बिथांमोना मोजाङै थांबाय थागोन आरो जायफ्रा सानदों इउपिपिएलखौ मोजां मावगोन बिथांमोना इउपिपिएलजों थाफानानै थांनानै मावब्लानो जाबाय बेफोर ओरैनो मानसिफ्रा बुंनाय बांसावनाय बेबायदि गैया बिजेपिआव आं दा साधारन भाबै एमपिखौबो आं रिजिगनेसन होननानै हाबदों बिनि उनाव बिजेपिआ मोनसे गिदिर दल आदर्शजों थांग्रा दल गतिके बे माने बिजेपिआव बिजेपिनि दैदेनगिरिफ्रासो बा कोर कमिटि जेफोर दं आप टु दिल्लीसिम बिथांमोनासो डिसाइड खालामगोन जे आङो बबे जायगानि बबे खामानियाव उपयुक्त गतिके आंखौ भिसिडिसिनि चेयारमेन खालामो ना अबा माने प्राइमारि कमिटिनि मण्डल कमिटिनि प्रेसिडेन्ट खालामो ना बले बबा माबा मोनसे खालामो बेखौ बिजेपि दलासो डिसाइड खालामगोन बेबायदि खुनु गैया आरो बेफोरबायदि बिपिएफआव जेरैबायदि सोरबा सासे मानसिया बुंबानो जायो बेबायदि बिजेपि दलाव जाया ना आं मोनजायैखायनो आं ओंखारबोबाय मोनजानायफ्रा थाबाय जायफ्रा गोदान मोनजादों हाबहैबाय गतिके बेवलाय मा गिदिर बाथ्रा बेखौसो बुंनांगौ बिसोरो जे गावनो मोनजायैखाय बे खालामदों गतिके सानसुमा कंकर बैसुमतारिया सानसे समाव हाग्रामा महिलारि बिथांजों टिकेट होजायाखै बिथाङा बबा पाब्लिक मिटिङावनो अपमान खालामजोबदों बिनि उनावबो जुदि बिथाङा दिनै बिथाङानो मोजांथार होननानै बुङोब्लाथ' सानसुमा कंकर बैसुमतारि बिथांनि बाथ्रा नाथाय बिथांनि जिबनाव बिथांनि एक्सपिरियेन्सखौ जुदि बुङोब्ला आं बुंगोन माने 36 बोसोर नोंसिनिफ्रायबो उन्दैसिन बैसोआवनो बिथाङा बड'फा जि माने रुंसारि जानायनि उनाव बर' आन्दोलनखौ दैदेननायनि बिबानखौ मोन्दोंमोन एबसुनि आफादगिरि बिथांनो होफिनदोंमोन नाथाय 1990 मायथाइयाव बिबानखौ लानानै 1993 मायथाइयाव बिथाङा फेब्रुवारि दानाव बिथाङा माने सुक्ति खालामनानै कमप्रमाइज खालामग्रोदों दिनै बिटिआर सुक्तिनि एबसुखौ रायदों सोरखौबा रायदों प्रथम माने कमप्रमाइज खालामग्रा मानसिया जाहैबाय आलादा रायजोनि डिमान्डखौ नागारनानै सुक्ति खालामग्रा मानसिया जाहैबाय मानगोनां सानसुमा कंकर बैसुमतारि दा दिनै बे बोराय बैसोआव सोरखौबा दाय होनानै बुंफिनोबा मिसा मिसि सोरजोंबा सेंग्राफोरजों रायजानायनि बादै मा जानो आंथ' खावलायदों आदा सानसुमाखौ जों सन्मान होयो बिथांखौ जों मान खालामो आरो आं लुबैया आदा सानसुमाया दिनैनि दिनाव जोंनि सेंग्राफोरनि नोजोराव माने गाज्रि महरै बिनि माबाया हाबनानै दाथाथों गोरबोआव आरोखि खारन बिथाङा बोरायबाय जिरायदो बिथांनि दिननि सेक्रिफाइसआ जोंनि थाखाय जोबोद मुल्य दं आरो बिनि थाखाय जों बिथांखौ आइडल हिसाबै लागोन जों सन्मान खालामगोन नाथाय बे जोबथारनाय बैसोआव जेराव बे आन्दलन खालामनो हाया खारनो हाया जेबो खालामनो हाया अकल राजनैतिक सार्थआव हाग्रामा महिलारिनि माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बिथाङा जुदि दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुङोबा आं सानो जोंनि थाखाय बिराद उसुबिदा आं बिथांखौ माने समालोचना खालामनो आं गोसो गैया नाथाय माखासे बाथ्राखौ बुंनांगौ जायो बिथाङा जितु बड'लेण्ड नांगोन बुंबाय थादों होमबा हाग्रामा बिथांनि एसे माबा दङ नामा ना डेफिनेटलि सेम खोथा बाथ्रा सेम बिथांनोनो होनो थिनदों बिथांमोना दा गिदिंगासिनो दं बिपिएफनो हो होनदों मानो हो होनदों डेफिनेटलिथ' बेनो ना आरो आं सानदों इसिबांथारबा मानोथो थाखोमा खारखोमा बुंदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजों स्टेजआव गाखोफानानै बुंफाबानो जायो साइड बुंनांगौनि मा खोथा दं बिथाङा आरो बे गोदानै जे रायजो बिनायनि थाखाय बिथाङा मोनसे जि माबा दाबावदों आफाद दाबावदों बे आफादनि सायाव नोंथाङा बुं जाय मानसिया सेंग्रा समाव हायाखै बे बोरायनोसै समाव हायो नामा दा 60 प्लास जानानै हायो नामा 37आव बियो कमप्रमाइज खालामग्रोदों बड'फाया जि मोनसे टेम्प' आन्दलनखौ लाबोदोंमोन बिथाङा दायथ'खौ मोनखांनायनि उनावनो बिथाङा बिएससि सुक्ति खालामदों बिनि उनाव बिथाङा 6 मास सिफ जानानै बे बिएससिखौबो मावफुङाखिसै मानगोनां प्रेमसिं ब्रह्मआ बे समाव सिफनि दायथ'खौ लाफिननानै बे बिएससिखौ इस्टाब्लिश खालामदों आरो बिनि सायावनो बिटिसि जानायनि उनाव गोरलैयैनो बे बिटिसिखौ माने दाफुंनानै दिनै खामानि मावगासिनो दङ गतिके बिथांनि
गावनि जिफोर खोथा दिनै बुंबाय थादों मावफुंनाय रेकर्डआ बबाव आरो बे मावफुंनाय रेकर्डनि माबाया माबायदि जारिमिना नोंथांमोना सेंग्रा बिजिरनानै नाय आगोलनि जारिमिनखौ आंहा बिनि सायाव जेबो अजद गैया आं होनदों आदा सानसुमैया 37 एजआव जेखौ मावनो हायोमोन बे समाव बिथाङा मावाखिसै 67आव मारै मावनो आं डास्टबिनाव दंखायो चन्दन ब्रह्म माने हाग्रामा महिलारि बिथांमोनजों आब' प्रमिलामोनजों खाम्फा बरगयारिमोनजों बे डास्टबिननि बादै जेबो नंला दा बिपिएफआ गतिके बिनिफ्राय जुदि गोदान डास्टबिन बा साफा डास्टबिन बेयाव गोलैनाया माथो गाज्रि हां मोनगोन आङो गतिके बेफोर ओरैनो जुक्ति गैयिनि जुक्ति खोथा बुंनाय आंनि खोथाया बेजों नङा सोर आन्दलन खालामदोंमोन सोर मा खालामदोंमोन सोर मुंख्लं जादोंमोन बेफोरखौ लानानै दिनै सोरखौबा सेन्टिमेन्ट सोब्ला जाया नाथाय नों मा मावखो आरो मा मावनो नागिरदों नों दिनै आन्दलनिक बाथ्रा बुंदों नाथाय नों दिनै बर'फोरनि थाखाय माबा मोनसे जानायखौ नों मानोथो होबथादों बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानायखौ नोंलाय मानोथो होबथादों नोङो दिनै एसेबां गोबाव बर' राव हारिमुनि थाखाय जे सोमावसारनानै एथ' मानसिया शहीद जाबाय बिनि उनाव बिटिसि मोनबाय बे बिटिसिनि गभर्नमेन्टआव जिरायनानै नोंहा मानो बर' राव हारिमुनि थाखाय जौगानायनि माबा मोनसे खामानि मावनो 5 कौटि 10 कौटि थाखानि प्रजेक्टबो मानो गैया जेराव 650 कौटि थाखा बोसोरै मोनो बेफोरखौ खालि थिकादारफोरनोल' होनानै माने खालि लामा दालांनि नामाव माने सोरबा थिकादारखौ माहाजोन खालामनाय सोरबाया कमिसन जानाय बिदिखौल' मावबाय थायोब्ला नोङो मा जानो आं बेयाव थाङाखै बे लाइनआव आंनि थांनाया जाहैबाय दिनै कमिसन राननायनिब्ला आं बे पार्टियाव थालायनो मा दरखार दं कमिसन होलायनानै खामानि होनायब्ला जिस्नि बोसोराव नोंथाङा नेहाथारिमोन बिपिएफनि नाथाय अनजुलि दैमारिया मोनसे कमप्लेन होदो दे खामानि मावनो बिजेपियाव फैनायनि गुबै जाहोना आं होनदों सिम्पल खोथा जे बिपिएफआव दा बिटिसिखौ जौगाहोनायनि बिटिसिनि सुबुंफोरखौ जौगाहोनायनि जेबो हाबाफारि गैया आरो बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफ्रा दा रायजोनि बाथ्राखौ लानानै खुनु माने माबा गैला बेस्थ' गैला बिथांमोना बिभिन्न बेपार बानिज्यनिफ्राय आरम्भ खालामनानै गुबुन गुबुनाव बेस्थ'था जाबाय गतिके रायजोनिखौ साननो हाला आरो गुबुननोबो हगारना होआ माने बिबानखौ दा दिनै जुदि नोंहा आफादगिरियानो जुदि सिबब्ला गभर्नमेन्टनि गाज्रिखौ नों बिनि सिगाङाव बोरै बुंजानो बेनो जुदि पार्टिनि प्रेसिडेन्टब्ला बेनो खुंनाय आफादाव बेनो आफादगिरि जनायाव मालाया बोरै नोंथाङा मोजां खामानि मावाखै होननानै पार्टियाव बोरै रायज्लायजानो गतिके बे पार्टियाव आरो नोङो सुस्रांजानाय फोसाबजानाय जेबो गैला आरो बाखि खामानि दामानिखौ रायजोआ मोनसिगौ जे बेसेबां गोजोनथाव जादों जायाखै बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायाव माबायदि बिहोमा बिटिआर गोरोबथानि माने गोरोबथाखौ मावफुंनायाव जिहेतु बिजेपियानो गोरोबथा खालामदों ओंखायनो बिजेपिया मावफुंखागोन बे मावफुंनांगौनि बेलायाव आङो दिनै बिजेपिनि जेफोर दैदेनगिरिफोरजों सोमोन्दो दं बिजेपिनि गभर्नमेन्टनि जायफोर मन्थ्रिफोर मुख्यमन्थ्रि बा सोरबा हम मिनिस्टार सेन्ट्रेलनि सोरबा प्राइम मिनिस्टार आं जेब्लानो सुजुग मोनो बेखौ मावफुंनायनि बेलायाव आंनिफ्राय जि रोखोमनि बिथांमोननो माने मदद नांगौ बा फोरमायनांगौ बुजायनांगौ बेफोरखौ खालामनानै आङो मदद होगोन बाखि जायफ्रा सागनगिरि बिथांमोना बेखौ लानानै माने गभर्नमेन्टजों जिरायबाय थानांगोन आरो गभर्नमेन्टनि मानसिखौ जुदि आं माबाफोर बुंनांगौ दङब्ला सहाय खालामनांगौ दङब्ला बेखौ आं खालामलांबाय थागोन